हेलो गाइस, गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो। ओमफ्राय नै ओरैबायदि सप्तासेया माने सान्दुं दुंनाय ओमफ्राय दिनै अखा हानो लाबाय आरोना लोगोफोर। नै गोसोम माने बिराद गोसोम जाजोब्बाय आरोना दिनैनिफ्राय फुंनिफ्रायनो अखा खोरोमबाय थादों। ओमफ्राय नै दा हानो लाबाय। हाथोंसैना लोगोफोर, ओरैबायदि गरम आयु थानोनो हाया। माने दिनै फुंनिफ्रायनो जि बार बारना बिराद आराम मोनदों। नै दा अखा हाबाय आरो ओमफ्राय नै आं फुंनि नालाय ओंख्रि संखांबाय भाजि। ओमफ्राय दा नरसिं मैगं नागिरनो र' आङो नाजों संनो, ना गोरानदोनो बेखौनो संनानै होनोसै। जेबो ओंख्रि गैया लोगोफोर। ओंख्रियालाय दङ, पटल दं, ओमफ्रायो खांख्रिखला दं, ओमफ्राय बेखौ बादों आरोना जानो। ओमफ्राय नरसिंजों नाखौनो बिदै फुदुंना होनो होनना सानबाय आं। ओमफ्राय दा बेखौनो नरसिं नागिरनो थांसै। नै लोगोफोर, नरसिङा मोनबोबाय आङो। एसेल' खाबायहाय, बारा बुरजा नङा, सासेल' जागोन। मोनबोबाय आरो आराम गोरलै गोरलै। ओमफ्राय नै लोगोफोर, फुङाव दसे बार बारनाय खोमसि जानाय देखायदोंमोन आङो। ओमफ्राय दा एखे माबासोनिफ्राय 9थासोनिफ्राय जि सान्दुं दुंनानै ओमफ्राय नै दा गोसोम अखा थाइफ्रिगासिनो आरोना। नै अखा थाइफ्रिगासिनो नै गोसोम जाना दं आरो, होमबाबो गरमथार आरो। ओमफ्राय अमानोबो थास' रुलायबाय आरो, अमानो थास' रुगासिनो। ओमफ्राय अखाबो फ्रि फ्रि हागासिनो। अखाया गोसा हाबाथाय गैखाला आरो आं बियो सिजोब्बाथाय दासो रुगासिनो। लोगोफोरबो बिथाङा अर सायबाय गोजांबायनो। मालाया गरमनानै मा जादो बेहा गोजांदोनो। थानोबो हाथारदो खोमा, हादो थानो। बिसोरा सिन्था जादो, बेदर मोनजायैनिसो सिन्था जाखो ना मा मोनजायैसो सिन्था जाखोथाय। गरम जाबाय। ओमफ्राय नै थास'आबो जाबाय आरोना, इसेल' जाबाय आरो होबोखानायबा हामगौमोन। आथाबो आथानि जादिया। ओमफ्राय नै लोगोफोर, अखा हागासिनो। ओइ फख्रियाव गिदिर गिदिरैनो हाबाय दंथारो नै। ओमफ्राय आंनिया माने जायगाया एसे मा होनो, नै इदि थाइजौआ खोबसिननाय आरो, इनि थाखायसो इयाव अखा गोलैनो हायाखै। नङाबा अखा गोलैनायमोनबा गैलामोन आरो इयो सिनानै माने अरानो गोमोरजोबसिगौमोन। ओमफ्राय दा नै हागासिनो, एसे रोजायैनो एसे गोसा हालांगासिनो आरो। ओमफ्राय जेनथेन आंना नै मोनगौबानो जाबाय आरो। मोनबाय मोननायालाय, इसेल' जाबाय, नै इसेल' होफ्लांबायना। लोगोफोर, अखाया गोसान सायाव गोसा हाबाय आरो। ओमफ्राय नै साथासो लानांबाय आङो। ओमफ्रायो बिनि जायगाया एसे मोजांखायसो ओमफ्राय गैला, गिदिरैनो हाबाय आरो, साथा लाबोलायबाय आङो। ओमफ्राय मोननायालाय मोनबाय। ओमफ्राय थाथोंसै आरो, अरा खोमोर जाथोंसै अखाजों। साथा हमबाय, होमबाबो दसे नेबाय आरो आङो। ओमफ्राय नै नायलाय लोगोफोर, आंनि आखलखौ नै अखा हानायाव सोरबाखि बिदि जेन्थेर खुन्दुं सानानै बिदि खुन्दुं दोनोना आङो। आयु रायजाया। आयु मा एसे बावना थाखो आंलाय। अखायानो हागां जालायलांबाय, गैलानो सिजोब्बाय। नै लोगोफोर, बिदि जाबाय आरो, हा नांजोब्बाय, हाब्रु नांजोब्बाय। एफा इदि जायोना, जि बावनानै थाखादों आङो। सिबाय आक' नै अखाया सिबाय, नै लेथ्रा जासिगोन, मुसिसिगोन। जि बावना थाखादो, बावनो गोनां बिदि जायो मेलेमा।